खुलुमबाय देबजित क्लासेसआव नोंथांमोनखौ दिनै फिन खेबसेबाव बरायो आसा खालामो नोंथांमोना बयबो मोजाङैनो दङ जों नायगासिनो दंमोन पार्सेन्टेजनि सोमोन्दै थामहिनबा जौखोन्दो दिहुननाय आरो बे जाहैबाय पार्ट 3 भिडिअ लेक्चार इम्पोर्टेन्ट टपिक ओके बे इम्पोर्टेन्ट टपिक पार्सेन्टेजआ एग्जाम पारपसनि थाखाय आसाम पुलिसआनो जा ग्रेड 3 4 आनो जा आसामनि टेटआनो जा जायखिजाया आनजादआव जों नुनो मोनो पार्सेन्टेजनि सोमोन्दै तो बेखौ जागायनायनि सिगाङाव जों 3 मान्थसनि कोर्स लन्च खालामनो थांगासिनो दङ आसाम जिके मेथ्स बेफोर गासै आयदाफोरा थागोन बेवहाय 1 नभेम्बरनिफ्राय स्टार्ट जागोन only 499 रुपीस कोर्सनि सोमोन्दै गोबां मोनथिनो थाखाय नोंथांमोना बे नाम्बाराव जों कन्टेक्ट खालामनो हागोन डेसक्रिप्शन बक्सआव होना दोननाय दङ लिंकखौ तो बेवहाय मा खालामदों जों पार्सेन्टेजनि सोमोन्दै जों बेफोरबायदि कुइसनखौ नायदों इम्पोर्टेन्ट कुइसन बेफोर सिम्पल इजी फार्स्ट कुइसनफोरानो बे रखम पार्सेन्टेजनि तो बेफोर कुइसनफोरखौ नोंथांमोना गोसोआव लाखिलां प्रेक्टिस खालामोब्लासो हागोन दे बेफोरखौ तो जों बेफोरखौ क्लियार खालामलांबायमोन तो दानिया जों नायनोसै बे कुइसनखौ ओके तो एकदम इजी जेबो गैया बेवहाय ओके जेबो गैया नोंथांमोना जास्ट कमेन्ट खालामलां जुदि बुजि मोना थायोब्ला ओके तो मा नामदों 5400 अफ ना बुङोब्ला मा जायो नामदों सानजाब नि अफा माने मा बर' मा जायो बियो नि ना बुङो जे नङा होमबा तो बेनि उनावहाय मा दङ 5/9% आ बेसेबां जायो होननानै बुंदों जोंनो न तो मा जागोन 5400 इनटु ओके 5 सानजाब 9 बेसेबां जायो जोंहा बेखौ गोसोआव लाखि 5 सानजाब 9 बेसेबां जायो 45 प्लस गोजौआव मा दङ 5 इनटु 9 तारमाने बेजों मा जागोन जोंहा माल्टिप्लाय माने सानजाब आरो बेजों मा जागोन जोंहा दाजाब तारमाने ओके क्लियर जागोन बेसिम तो बेखौ देखायनो दरकार गैला बेखौ आं खोमोनानै होनि ओके तो बेसिम क्लियर जादों बेनि उनावहाय 9 जों बे मा थाङो जोंहा राननाय थाङो न होमबा आच्छा बेवहाय पार्सेन्टेजखौ लिराखै दे इनटु मा जायो नामदों 100 ओके तो पार्सेन्टेजखौबो लिरनांगोन जों न होमबा तो बेसिम क्लियर जादों बयबो तो 9 सानजाब 7 बेसेबां जायो जोंहा बेखौ क्लियर खालामनो हागासिनो दं 1 मिनिट बेनि थाखाय नोंथांमोना मा खालाम बेखौ बेबायदि खालामालासिनो जे 1 मिनिट बेखौ दाननानै ओमफ्राय जितुनिखि 5400 ओके 5400 इनटु ओरैहाय सानजाबना लाखादो बेखौ बेसेबां जायो बेयो 50 दाजाबना लादो 9 इनटु बेसेबां जाना दङ बेवहाय पार्सेन्टआ बेसेबां जागोन बेवहाय 100 माने सरि 1/100 जागोन बियो 1/100 जाबाय बेसिम क्लियर जादों तो बे मोननै जिर' दानाय थांबाय जोंहा बेसिम क्लियर बयहाबो मोननै जिर' दानाय थांबाय तो बेनि उनावहाय जोंहा फैगोन बेवहाय जोंहा दानाय थाङो 9 जों आरो 54 खौथ' बेसेबां दानाय जों 9 सानजाब 6 बेसेबां जायो जोंहा 54 तो 6 सानजाब मा थालांखो जोंहा 50 दैट मीन्स 300 ओके क्लियर जाबाय राइट ऑप्शना बे जागोन जोंहा तो बेनि उनावहाय बेखौ नायदो तो बेखौ माबायदि खालामनो हायो जों नाय जे 4 6 खौ जों मा खालामनो हायो जे 6 आनो थागोन 4 इनटु 6 प्लस 1 जागोन पार्सेन्टेज दङ 1 बाय मा फैगोन 100 अफ दङ इनटु फैगोन 4800 ओके क्लियर जादों बेसिम पार्सेन्ट प्लस मा दङ 5 ओके 5 खौ जों मा खालाम 5 इनटु 17 प्लस 15 डिवाइडेड बाय 17 ओके पार्सेन्ट दङ दैट मीन्स 1/100 ओके अफ माने जाबाय इनटु बेनि उनावहाय मा दङ 5100 इक्वल टु x थामहिनबा x नि भेल्युखौ दिहुननांगौ आरोखि जों बेयाव ओके क्लियर जादों बयबो बेसिम तो बेनि उनावहाय नायदो मा खालामनो हायो जों बेखौ सिम्पल सेफायलां गासैखौबो तो बेसिम क्लियर जादों बेनि उनावहाय नाय 4 इनटु 6 बेसेबां जायो जोंहा 24 प्लस 1 बेसेबां जायो जोंहा 25 डिवाइडेड बाय 6 इनटु 1/100 तो 1/100 आव बेजों बे मोननैया दानाय थांगासिनो दङ अब्ला बेवहाय मा थालांखो जस्ट 1 ल' थालांबाय नङा होमबा 1 इनटु मा थालांखो 48 प्लस बे 00 कैंसिल जालांबाय जोंहा 00 कैंसिल जालांदों तो मा थालांखो ओमफ्राय आरो बेवहाय गोजौआव थालांबाय 5 इनटु 17 नङा होमबा तो 5 जों 17 जों माल्टिप्लाय खालामदों बेवहाय
तो 5 into 17 जोंहा बेसेबां मोनो 85 plus 15 okay 85 plus 15 divided by 17 into 1 into मा जागोन बेवहाय 51 equal to x खौ लिरनो दरखार गैला बेनि भेल्युखौ दिहुनखानांगौ जों बेवहाय ओके तो बेनि उनावहाय आरोबाव जों माबाफोर खालामबावनो हायो नामा बेखौ नायदो तो 10 हानजाब 8 बेसेबां जायो 48 बेबो दाननाय थांबाय जोंहा क्लियार जादों बेनि उनाव आरोबाव थांबावो नामा 51 आ 17 आ बे 17 आ माबाफोर रानजाय बावो नामा बेखौबो नायबानो जाबाय खेबसे तो बे 7 सरि बे 3 जों थांगासिनो दङ 3 सानजाबनि 20 से आखा दाबाय 2 3 सानजाबसे 3 3 जों 2 जों 5 ओके तो 25 into मा थालांखो 25 into 1 into 8 8 आनो जाबाय प्लस आरोबाव मा थालांखो 85 plus 15 बेसेबां जागोन 100 into 3 जाबाय तो बेफोर गासैखौबो सेफायोब्ला जों बेसेबां मोनगासिनो दं बेवहाय 500 तो राइट आन्सारा बे क्लियार जादों बयबो बेसिम भिडिअखौ नोंथांमोना प्रेक्टिस खालामनांगोन प्रेक्टिस खालामाब्ला जानाय नङा इम्पोर्टेन्ट कुइसन बेफोर गासैबो फैबाय दे आनजादाव ओके तो बेनि उनावहाय 6 आव मा दङ बेबो सिम्पल बेबो x नि भेल्यु दिहुननांगौ 40% नामदों दैट मींस 40 into % नि जायगायाव 1/100 ऑफ नि जायगायाव इनटू मल्टीप्लाई ऑफ नि जायगायाव बेयो मा नामदों नि न होमबा इक्वल टू x खौ दिहुननांगौ जों तो दैट मींस 0 मोनसे बिजों मोनसे नैजा मोनसे बिजा मोनसे दानाय थांबाय कैंसिल जाबाय बियो मा थालांखो बिदिब्ला 4 into 1 4 इक्वल टू मा थालांखो x थालांबाय अब्ला बेखौ मल्टीप्लाई खालामनानै होदो सिम्पल मा मोनगोन बेखौ से 56 इक्वल टू x क्लियर जादों बयबो बेसिम तो बेबादि नोंथांमोना इजिली सिम्पली खालामनो हागोन किन्तु बिनि सिगाङाव नोंथांमोनखौ नांगोन बेवहाय प्रेक्टिस without practice you cannot able to do माने मैथ्स को ओके क्लियर जादों बेसिम बयबो तो कमेन्ट खालामलां डिस्क्रिप्शन बक्सआव WhatsApp ग्रुप होना दोननाय दङ बेवहाय थानानै जइन जानो हागोन जायफोरा इन्टारेस्ट दङ जायफोरा साख्रि लागोन सानदों नोंथांमोनाथ' भाई A to Z गासैबो खालामजोबनांगोन मोजां प्रेक्टिस खालामनांगन विदाउट एनी प्रेक्टिस नोंथांमोना मोजां रिजाल्ट बेवहाय लानानै फैनो हानाय नङा नाय बेबो एग्जामाव बारे बारे फैबाय थायो सो इफ 80% of A equal to 50% of B नामदों ओके आरोबाव मा नामदों B equal to X% of A then find the value of X तामाने X नि भेल्युखौ जों दिहुननांगौ होननानै बुंदों बेवहाय तो कंडिशन होना दोननाय दङ जोंहा कंडिशना माबादि से 80% of A होदों equal to 50% of मा होदों B फर्स्ट कंडीशनाथ' B तो 80 into बेखौ सेफायग्रोना ला into 1/100 जाबाय into A क्लियर जादों बेसिम 50% नामदों तो 50 into 1/100 into मा जागोन बेवहाय B क्लियर जादों बे 00 आरो बिजा 00 कैंसिल जालांबाय दे बे कैंसिल जालांबाय मा थालांखो बेवहाय 80A सॉरी आरोबाव कैंसिल जागासिनो दं बेवहाय आरो कैंसिल जागोन आं बेवहायनो कैंसिल खालामजोबना होनि तो बे 0 मोनसे आरो नैजा 0 मोनसे मा थालांखो अब्ला 8A इक्वल टू 5 मा थालांखो B दैट मींस बेवहाय नोंथांमोना A आरो B नि भेल्युखौ दिहुन बेवहाय A आरो मा नामदों आं B नि भेल्युखौ दिहुन बेवहाय A आरो B नि भेल्यु माबादि जागोन A by B खालामना लालाय फार्स्टआव A by B खालामनानै लाग्रो ओके तो A by B खालामनानै लायोब्ला नोंथांमोना मा मोनगोन खनाजों खना सानजाबलायनाय नै A जों मा दोङो 8A आरो B जों मा दोङो 5B जों मोनथिगो इक्वल सिन जाबाथाय माल्टिप्लाय जायो क्रस माल्टिप्लिकेशन खालामनो हायो ओके तो अब्ला बेवहाय मा जागोन 8 अब्ला ओजा मा गोजौ मा लिरनो हागोन 5 बेखौ सिम्पली नोंथांमोना क्रस माल्टिप्लिकेशन माने खनाजों खना सानजाबलायनानै नोंथांमोना नायग्रोबानो जाबाय 5 सानजाब B 5 into B 5B खौ मोनहैनांगोन आरो बे जिथुनिखि 8A दङ 8 into A माने A into 8 बेखौ 8A मोनहैनांगोन जादों बेसिम क्लियर बेनि उनाव कंडिशन आ होना दोननाय दंमोन जोंहा मा नामदों B equal to X% of A ओके बेसिम क्लियर तो जों बेवहाय नायनो बेखौ बेसिम क्लियर खालामनानै आं तो B नि X नि भेल्युखौ दिहुननांगौ B equal to X% of A नामदों ओके तो आच्छा आं बेवहाय दाननानै लिरना होदों जे B माने बेसेबां B नि भेल्युआ बेसेबां जाना दं बेवहाय बे A नि भेल्यु 5 B नि भेल्यु 8 जाना दङ दा माने तो 8 इक्वल टू X खौथ' दिहुनसो नांगौ
into percent दङ 1/100 जागोन into a माने बेसेबां जाना दङ जोंहा 5 जाना दङ क्लियार जादों बयबो बेसिम ओके बेजों राननाय थाङो जोंहा 5 सानजाब लाथिख' लाथिख' 5 सानजाब 2 जि that means मा जागोन जोंहा a equal to x into 1/20 बेजों खनाजों खना सानजाबलायनो हायो जों that means x equal to 9 सानजाब 2 16 फाइनल रिजल्टआ जाहैबाय जोंहा 160 ओके क्लियर जादों बेसिम तो जों नेक्स्ट पार्टआव जों नायबावगोन मोजां मोजां क्वेश्चन लाना फैगोन नोंथांमोननि थाखाय जायफोरा इम्पोर्टेन्ट क्वेश्चन गासिबो इम्पोर्टेन्ट क्वेश्चन ओके टेंशन दाला नोंथांमोना पार्ट 3 भिडिअ लेक्चरमोन बियो आरोबाव पार्ट A to Z क्लियर खालामनानै होगोन नोंथांमोनखौ जों बेवहाय 3 मान्थसनि कोर्स लन्च खालामगासिनो दङ नोंथांमोना आसाम पुलिसनि एबि जा इउबि जा एसआइ जा ओके बायदिसिना एपिआरओ जा फायार जा गासै एग्जामनि थाखाय बे क्वेश्चनफोरा हेल्पफुल जागोन आसा खालामो नोंथांमोना बयबो मोजां नांदों फिन खेबसेबाव लोगो मोनफिनलायगोन गोदान मोनसे भिडिअजों दिनैनि थाखाय एसेनोसै गोजोन्थों